जे दानि नबसरनिया MP बिनि एगेन्सै जे दाखालि हाइकर्टआ जे मोनसे बिथोन होबाय जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ जे इलिगेल इनभेलिड बेखौ जे जों कमप्लेन होदोंमोन बिनि सायाव सिकिउरिटि कमिटिया थाबैनो 2 मासनि गेजेराव बेखौ फोजोबना होनांगौ बेखौ सिद्धान्त खालामना होनांगौ बे बाथ्राखौ हाइकर्टआ अर्डार होबाय दा बे अर्डारखौ लानानै जोङो दिनै रायजोफोरनि गेजेराव जोंहा मिथिं होनांगौ दङ बेनिखायनो जों नोंथांमोनखौ लिंनाय जाबाय जे नबसरनिया सरनि जाथिनि मानसि बेयो बर' कसारि नङा सरनि जाथिया शेड्युल ट्राइब नङा आरो बे शेड्युल ट्राइब नङैनि थाखायनो नबसरनिया थगायनानै बेयो बर' कसारि नाम लानानै बे सार्टिफिकेटखौ लादों आरो बे सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड दा बेखायनो जोङो बे इलिगेल सार्टिफिकेटखौ जोङो चेलेन्ज खालामनानै जों हाइकर्टआवबो केस होदों आरो बेखौनो उनाव सुप्रिम कर्टआवबो जोङो थांनाय जादों आरो दा जोंहा जाहाथे जों माने केस होनायनि उनावबो जों जिहेथु मोजां फिथाइखौ मोनाखै लेट जालांबाय ओंखायनो बेखौ माने थाबैनो फोजोबना होनो थाखाय बिनि सार्टिफिकेटआ जे इलिगेल बिनि सार्टिफिकेट दाननांगौ बेनि थाखाय जोङो सिकिउरिटि कमिटियाव कमप्लेन जादों बे कमप्लेनखौ दा आदा जनरल बसुमतारी जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट बिनि नामावनो होनाय जादों दा जोंनि कमप्लेना मेइनलि जे नबसरनिया बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड आरो लोगोसे बिनि जायनाखि हानि रेकर्ड जों बेखौ होफाजोबदों बिनि हानि रेकर्डआव बिनि बिबै बिबौनि जायनाखि परिचय बियो हर'कस बिनि बिफाबो हर'कस आरो लोगोसे बिनि जायनाखि स्कुल सार्टिफिकेट बे स्कुल सार्टिफिकेट जेब्ला बे तामुलपुर MB स्कुलाव फरायो बेयाव बिनि टाइटेला देखा ओमफ्राय बियो जेब्लानाखि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायो बे समाव बिनि टाइटेला सरनिया दा आरो बिनि जायनाखि बिफा बिनि लेगिस्लेटार बे लेगिस्लेटाराव बिनि परिचया हर'कस आरो बिनिफ्राय जे बे जे माने बिनि बिफा लक्ष्मीकान्त हर'कसआ जे आसाम रेजिमेन्ट माबानिफ्राय सार्टिफिकेट जेरैखि मोनबोदों बे सार्टिफिकेटआव बेखौ दास लिरना होनाय जादों लक्ष्मीकान्त दास दा गथिखे बिसिनि बंश परिचया खुनु गद गैया बबेबा समाव देखा टाइटेल लादों बबेबा समाव दास टाइटेल लादों आरो बिसिनि जायनाखि हानि रेकर्ड बेयाव हर'कस दा गथिखे बिसोरो बर' कसारि बेखौ नंथ्रा बे प्रमानथार दा जों बेखौ मोननानैनो जोङो हाइकर्टआव 2014आव जेब्ला प्रथम MP जायो बे समाव जों केस होनाय जादोंमोन दा बे केसआव हयथ' जोंनो हाइकर्टआ मोजां रोखोम बिसार होनाय जायाखै दा बे बिसाराव जों मोजां रोखोम मोनैनि थाखाय जों आरोबाव सुप्रिम कर्टआव जों एप्लाइ खालामनाय जादों दा सुप्रिम कर्टआवबो जेब्ला एप्लाइ खालामो सुप्रिम कर्टआ जोंखौ बुंदों बे समाव जे नोंसोरो मानो ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल बेखौ नोंसोर माने इस्यु फ्रेम खालामनानै चेलेन्ज खालामाखै बे बाथ्राखौसो रन्जन गगैया बुंदों आरो लोगोसे गाव एडमिट खालामदों रन्जन गगैया बुंदों जे आं मिथिगौ सरनियाफ्रा ट्राइबेल नङा आं मिथिगौ सरनिया बर' कसारि नङा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु बे दाय होदों जोंखौ मा जे नोंसोर मानो बे सार्टिफिकेट जायनाखि लादों नबसरनिया बे सार्टिफिकेट होग्रा ट्राइबेल संघआ जे अथ'रिटि नङा बेखौ नोंसोर माने इस्यु फ्रेम खालामाखै बे बाथ्राखौल' बुंदों दा खिन्थु दिनै नबसरनिया बुंलाबायनानै गिदिंलाबाय थादों बे बुंलाबाय थादों जे गावखौलायनो हाइकर्टआबो सुप्रिम कर्टआबो ट्राइबेल बानायखाबाय होनना बुंदों आरोखि दा हाइकर्टआ खुनु अथ'रिटि नङा सुप्रिम कर्टआबो अथ'रिटि नङा सोरखौबा ट्राइबेल बानायनायनि सोरखौबा ट्राइबेलनिफ्राय दाननायनि बिस्रा बे रोखोम माने पावार गैया पावारा अनलि माने ट्राइबेल बानायनाय बानाय पावारा अनलि पार्लियामेन्ट इन्डियान पार्लियामेन्टसो खालामो बे हाइकर्ट सुप्रिम कर्टआ खालामा दा बे मिसा खोथा बुङै बुङै बे गिदिंगासिनो दङ दा बिनि जायनाखि रेकर्ड लेगिस्लेटार बिनि हानि रेकर्ड गासिबो प्रमान जाबाय बे माने बर' कसारि नङा आरो बेखौ जों जेब्ला केस होयो बे डकुमेन्टसफोरखौ जों साबमिट खालामनानै केस होदों आरो सिकिउरिटि कमिटियाव जोंना आदा जनरलनि नामाव जेब्लानाखि कमप्लेन होयो सिकिउरिटि कमिटियावबो जों बेफोर गासिबो डकुमेन्टसखौ जों साबमिट खालामनानै जोङो कमप्लेनखौ होनाय जादों दा सिकिउरिटि कमिटियाबो बे डकुमेन्टसखौनो मोननानै बिसोरबो माने तदन्त खालामनो थाखाय
बे एडिसनेल माने डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस बेनो दायथ' होदों ओमफ्राय एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस उलुबारिया माने क्राइम ब्रान्चआव हरदों CID नो जाहाथे माने बेखौ तदन्त खालामो दा